खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आबादारि गौथुमफोरा 26 मार्च शुक्रबार खालि अदेबानि दिनैनि सानाव 12 घन्टा भारत बन्द फोसावदों। फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासिम 12 घन्टानि थाखाय बे बन्दखौ फोसावना होदों। मोनथिहोनाय बायदिब्ला बन्द समाव हादर नाङै रेल लामा अदेबानि रेलगारि खारनाय, हाथाइ बाजार आरो गुबुन रायजोआरि फसंथानफोराबो बन्द थागोन होनना फोरमायदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। म्यानमार हादरनि फाइकि हानजानि गुलिजों 7 बोसोर बैसोनि सासे खुदियाया रुंसारि जादों। बिफाखौ लोगो हमनो खारबोनाय समावनो म्यानमार फाइकिया गुलि गावनानै जिउ फोजोबदों, जायनि थाखाय हादरनि नोगोरारिफोरा राजा लामायाव ओंखारबोनानै सोमावसारदों। सोमावसारनायाव फाइकिफोरनि गुलिजों दासिम गोबां सुबुंनि रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। गुबैयै दासिम सा 20 खुदियाफोरजों लोगोसे सा 168 सुबुंनि रुंसारि जाबाय होनना सुलुङा फोरमायदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। तिनिसुकिया प्रेस क्लाबाव राजिब मरान मुंनि सासे लाइमोना बिजेपि दोलोनि सासे बिजाथिनि सायाव अजद होदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा बुङो दि एमएलए सुरेन फुकनआ बिजाथिलाइ गथायनाय समाव गावनि फोरमायथिखौ नंखाय होदों। सानै बिसि थानायनि उनावबो बिजाथिलाइनि फोरमायथियाव सासेल' बिसिनि मुं फारिलाइखौ फोरमायथिदों। गिबि बिसिनि फोरमायथिखौल' दिन्थिनानै नैथि बिसिनि फोरमायथिखौ दोनखोमानायजों लोगोसे बिनि सम्पथिफोरखौबो दिन्थिनाय जायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं खौरांगिरि मेल खालामखांनायनि उनाव जिल्ला बिसायख'थि आयगनो बिनि सायाव अजदलाइ गथायनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। क'क्राझार सोहोरनि मैदेर खर'आव थानाय इउपिपिएलनि मावखुलियाव मैया थांनाय 25 मार्च बृहस्पतिबार खालि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि नोजोर बिलाइखौ बेखेवना होदों। बिधानसभा बिसायख'थिनि नोजोर बिलाइ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएलनिफ्राय देरहासार जालाङोब्ला बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ फारि फारि मावफुंनांगौनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांगोन होनना बिथाङा बुंथियो। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। चिरां जिल्लानि बिजनीआव कच राजबंशी फरायसा आफादा मैया थांनाय 25 मार्च खालि मोन 15 आनसलिक थांनानै कच राजबंशी रायजोनि लोगोआव आफादारि सावरायनो थाखाय बाइक रेलि खालामनाय जादों। खौरां बिजोंनि सिगाङाव आक्रासुनि मिरु कमिटिनि आफादगिरि गपाल रायआ बुङो दि थांनाय 30 बोसोरनिफ्राय आक्रासुनि सोमावसारनाया सोलिगासिनो दं होननानै। थांनाय 5 बोसोरनिफ्राय बिजेपि सोरखारा कच राजबंशी हारिखौ ललिपपसो जाहोदों होननानै बिथाङा बुंथिबावो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि बे खेबनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि मेनिफेस्ट'आव मोन 6 हारिखौ ट्राइबेल खालामनायनि बागै जेबो फोरमायनाय गैया होननानै। बेनिखायनो कच राजबंशी हारिखौ जाहाथे सोरखारा भट बेंक महरैल' बाहाया बेनि बागैबो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायो आक्रासुनि दैदेनगिरि गपाल रायआ। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय बुधबारखालिनिफ्रायनो गोमानानै थानाय 13 बोसोर बैसोनि हौवासानि गोथै सह बोखांनो हादों। बिसायख'थिनि दुंहाव बार बारबाय थानायनि गेजेरावबो बराक भेलियाव सासे 13 बोसोर बैसोनि हौवासानि बुथारनायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फैदों। काछार जिल्लानि 13 बोसोर बैसोनि हौवासाखौ खास्रि बिस्रि बुथारनानै साहा बागानाव गारनानै गालाङो दुथांफोरा। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। 17 बोसोर बिपिएफ दोलोआ देरहानानैबो सोनाब क'क्राझार बियाबनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावाखै। बे बाथ्राखौ बुंदों सोनाब क'क्राझार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मनरन्जन ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावो दि गाव एमएलए जानानै देरहायोब्ला ओनसोलनि मुसलमान कच राजबंशी बेंगलि हारि माहारि जौगानायनि खामानि समान मोनथायनि खामानि मावनानै होगोन होननानै। लोगोसे मोनफ्रोमबो हारि माहारिखौ गंसे कनफारेन्स हल लुनानै होगोन होननानैबो बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि गोरिब लाइमोनफोरखौ खामानि होनायनि राहा खालामना होगोन होननानै। आरोबाव फैबावदो। थांनाय बृहस्पतिबार खालि क'क्राझार जिल्लानि दुर्गा मन्दिराव 30 नं क'क्राझार सानजा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि जानानै खुंफुंनाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लायो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो दि
गिबि खोलोबनि बिसायख'थियाव महाजोतआ मोन 20नि मासियाव देरहासार जानो हागोन होननानै। लोगोसे बिथां हाग्रामा महिलारिया बुंबावो दि जायफोर बिटिसिनि गोजौ थाखोनि अफिसारफोरा गोरोन्थि खामानि मावगासिनो दङ बिथांमोना आसामाव महाजोतनि सोरखार फैनाय लोगो लोगो हमजागोन होननानै हुमखि होबावो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बिस्वजित दैमारिया सानसेनि हाबाफारि लाना मोन 7 ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादों। बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बिस्वजित दैमारि बिथाङा बुंथियो दि रायजोफोरा नेवसिजानाय दोलोफोर कंग्रेस बिपिएफ ज' जानानै महाजोत दादों। बेनिखायनो बे रायजोजों नेवसिजानाय दोलोफोरा माब्लाबाबो सोरखार दानो हाया होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि पानेरिनि रायजोफोरा सिगाङाव गोनो गोथो दंमोनब्लाबो दा रायजोनि गोनो गोथोआ गैलिया आरो बिनिखायनो बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि बियाबाव देरहानाया रोखा होननानै बिथाङा बुंथियो। आरोबाव फैबावदो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिसामारा ओनसोलनि 3 नं नावकाटा गामियाव थांनाय बुधबार हराव गोब्राब बार बारनायनि जुनै 3 नं नावकाटा गामिनि गोबां खहा खालामलांदों होनना मिथिनो मोन्दों आरो बेफोर जाथायखौ नायनो थांदों एक्स एनडिएफबिनि सुनिल नार्जारी बिथांमोना आरो जायफोरनि नखराव गोबां खहा जादों बिथांमोननि नखराव थांनानै हानायमानि रां अनसुंथाइ होबोदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो मैया थांनाय 25 मार्च बृहस्पतिबार खालि इउपिपिएलनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव दतमा ब्लक बिपिएफनि दैदेनगिरि आरो गोबां मावथिफोरा गासै सा 1440 इउपिपिएलआव गोरोबफैदों होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव 29 नं बिधानसभा बियाबनि बिजाथि बिथां मनरन्जन ब्रह्मआ गासैखौबो बरायनानै लायो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 60थि बोसोरारि जथुम्माखौ मार्च दाननि गेजेराव खुंफुंनो बिथांखि लादोंमोनब्लाबो आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बर' थुनलाइ आफादा फावसयना फिन खालारखौ थि खालामफिनबाय। फैगौ एप्रिल दाननि 10 आरो 11 खालाराव 60थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाम-थिम खालामदों बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय तामुलपुर गोजौ फरायसालिनि लांगोनायाव। मख'नो गोनांदि साननैनि मेहेरगोनां हाबाफारियाव बान्था होनाय हाबाफारि बायदियै थांनाय 2020 मायथाइयाव रांसार थुनलाइयारि बान्था आवथायनो हानाय समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था आरो सानजारां लंकेश्वर ब्रह्म हारिमुवारि बान्था आवथायनो हानाय बिथांमोनखौ हांख्रायनानै लेंहरनायजों लोगोसे मेट्रिकआव गोजौ थाखोनि उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलि आरो गोजौ फरायसालिमानि बर' बिफानाव बांसिन नम्बर मोननाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायगोन आरो बावैसो सान सिगाङाव फोसावजानाय साहित्य एकाडेमि बान्था आवथायनो हानाय बिथांमोनखौबो बरायगोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।